Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरोना दासान्दि। ओमफ्रायो दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना नोंसिनि सिगाङावहाय। ओमफ्रायो आंनि भिडिअखौ मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो लोगोसे लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामनानै होदो। जाय गोदान साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। नै ओमफ्रायो आं दा बेयावहाय गाइखेर फुदुंगासिनो आरोना मिस्थि बानायनो थाखाय। ओमफ्राय आं बेयावहाय नारें रोसि होगोन आरोना। ओमफ्राय नै दायो आङो गाइखेर गोदौबाय थानायावनो नारेंनि बिदैखौ सेबनानै हरबाय आरोना। ओमफ्राय गाइखेराबो गावबाय। ओमफ्राय आं माबोरै बानायो नोंसोरनोबो खोन्थालांबाय थानोसै, नायलांबाय थादो अब्ला। नैबेहाय आं माने बिनि रैसखौ गारबाय। ओमफ्राय दा आं बेखौहाय जियावहाय दसे बिनि बिदैखौ गाइखेरा जे रैसि थायोना बेखौ सेबनानै दोनथ'बाय आरो। ओमफ्राय दा आं बेखौहाय दसे जियावहाय खोबनानै दोनदोंमोन। दा 1 घन्टानि उनावहाय आं बेखौ बोखारफिनबाय आरोना। बेखौ आं मोजांहाय दा नानानै लानोसै। ओमफ्राय बिदि माने बेयाव जेबो दै थानो मोना आरोना, गोरानद्राय जानांगौ। ओमफ्राय दा आं बेखौ मोजाङैनो नानानै लानोसै आरो। मोजां नानांगौ नङाबा जाया आरोना, गावनो नागिरो। मोजां नानांगौ। ओमफ्राय दा आं बेखौ मोजाङैनो नानानै लाग्रोनोसै आरो सिगाङाव। मोजां नायाबाथाय माने जेब्ला बेखौ सिनियाव सोमहोगोन ना होमबा बे गावनो नागिरो आरोना, ओंखायनो मोजां नानांगौ जायो। बेखौ एबारहाय आङो गल गल खालामनानै लानोसै आरो। ओमफ्राय दा आं बेखौ सिनि दै बेखौहाय फुदुंनानै लाग्रोनोसै आरोना। माने रसगल्लायाथ' सिनिजोंसो जाखायो नालाय, बेखायनो आं दा सिनि होदों आरो दैयावहाय। ओमफ्राय बेखौ बयल खालामनानै बेखौ हरबानोखि जाबाय आरो। दा आं होबायबो नै आंना मिस्थिया जाहांबाय। माने न'आवनो बानायनानै गोसोबायदि जानो हायो आरोना। गाइखेर थाबानो गोसोबायदि बानायनानै जालाबाय थानो हायो। वान लिटार गाइखेरावहाय 10थाबो जाबावासै आरोना। दा आंनिया गाइखेरा एसे बुरजायानोमोन। ओमफ्राय दा बेवहाय 10थासोल' जादों खोमा। दा आंनिया जाबाय आरो रसगल्लाया। नायनायावथ' बिराद गोथाव नुदों, जाथावथावनो। सोरबा सोरबा जानो लुगैलायसिगोन आरोना नायोबा। एबारहाय आङो बेयाव रैसिखौ हरबाय आरो। बिराद टेस्टि नुबाय, जानो लुगैलायनायनो। ओमफ्राय दा आं जानोसै आरो।